मे 2025 साल मारो तिखलायजांमोन परे मिनिस्टार अफ होम एफेयार्स बाय ताबसु पर्यन्त जोंगर एक्शन लानायनि बागै जों सिरखा गोबांमा राज्यपाल থেকে शुरू खालाय पुलिसनि डीजी आसाम राइफेलनि अरनि अफिसार्स बीएसएफ नि डीआईजी থেকে शुरू खाय जतबेनो जों मालायका कगलाम सालायका डिस्ट्रिक्ट एवं एसपी रंनो डीएम रंनो चिठी रिजाकबायका किन्तु बुनि हास्तेव एक्शन नामा हाय चिनि त्रिपुरानि गानानि आसाम हास्तेव एक्शन नामा ना हाय ताबसु पर्यन्त त्रिपुरा हास्तेव कोन एक्शन ना जायाखो चिनि बररक जेखाने इलिगेल माइग्रेंट रक फायो नुगो बरनो किसु जागा रम लायखा खरचा खरनि रमखा आबना कारै कोनुं कोइंया जों तालसा नासिंगि तमन जे टाइम फ्रेम खाइरि माने आजराबो स्टेट गवर्नमेंट कोन एक्शन ना जगिया अथस आलका स्टेट गवर्नमेंट नाहारि तंगो एके मियाबो जों काइसा मांगफिलि नुका आसाम 450 जन बरनो रमुइ हेन काप रुइ बरनो डिटेंशन केम तलां जागै तंगो अथस चिन त्रिपुरा को जगिया आबुनि बागैनो जों चिनि पार्टीवा सालायका बुबागरा सहकाय एवं लास्ट जों इंकनो प्राय इंकनो होम मिनिस्टारनो जों सिथिरिका बुबागरा बाय मियाबो आं कक सालायका बुबागरा बाय चिनि इंको बरम गनां होम मिनिस्टार कक सालायका गाय मिया बुबागरानि फेसबुक लाइव बो साका सापटा काय थामनि बिसिङा किसु एकटा खायनानि हने बना कक रिखाप के जों खा खलायो नासिङै तंनाय जों चिनि जे मुभमेन्ट खाय तंमाने अमो जों मुथागै तंगिया जों नासिङै तंगो बुबागरानि खक्ति तामन नखर आबोनि परेनो जोंताय अ हिम बतक जोंताय हिमलिया आबोखाय जों लागातार हरतालनि बागैसो जों तियारुंगै तंगो कामी कामी तब अवेयरनेस खाई तंगो जोंनि मुभमेन्ट टोटली परिवर्तन नंगै थांसिनाय तै आगिना हाय तंगलाखा जों अ जे खरां बायखाय तिसावै तै फ्लेग बायखाय हिमतक हिमै सातंग मानजागै जों मुभमेन्ट तै उंलिया जों आबो लागातार हरतालनाय अबरोध उंलायनाय तै अबना कारिबा आइनि दिक थेकेबो जों लराय खायलायनायनि बागै इंगो खायका चेष्टा खायका तिनिना आं त्रिपुरानि हाई कोर्टनि चीफ जस्टिस न काय चिठी सिका त्रिपुराव इलिगेल माइग्रेंट्स रमजागमानि परेखाय बरनो बेल नाजागो बेलनि परेबरताय कोटा हाजिराव या बैंक प्लं साइमिया को अमने डिटेल्स एक्शन नानानि बागै आं त्रिपुरानि बरम गनां जे हाई कोर्टनि जस्टिस नां सिनि चिठी सिका इतिमध्येनो हाई कोर्ट चीफ जस्टिस ना रिजाका रिसीव कपि र टुबजाक बायखा एके जों अमने नाय तंगो जे रायदातै बसिनि तम तम खालायनायमान जोंआबो खायनायनि बागै जों चाइतगै तंग इतिमध्येनो सुप्रीम कोर्ट नि खरकसा वकील एक अश्विनी उपाध्याय बबो इलिगेल माइग्रेंट तीन केस खाइतंगो बिनि जूनियर बैंकक सालायका एवं खूब दाटिना बिनार थानाय चिनि सपोर्टिंग डकुमेंट्स रक जतनो रेडिंग बायखा के ताबुक जों पटम हाई कोर्ट केस खाइनाय ब फाइनाय निजेनो अर त्रिपुराबो एक आबुनि परेखाय चिनि यांगो ताय आंदोलन आबो जों चलि तन्नायता परम्परा के सोंग दङ हाक खुरुक बसंबा निनि हिन्दू बसंनि बरंनि कगया कक अंकाय म आं साका प्राय एकदम स्राय स्रायखेनो राज्यपाल बाय मालायफ्रु साका आं पुलिस डीजी बाय मालायफ्रुबो साका एवं आसाम राइफेल्सनि डीजी बाय अरन अफिसार बाय मालायफ्रुबो आं साका स्राय स्रायखाय जे और आगरतला शहर बड़ बड़ तंग जेमन हतात कॉलोनी श्रीलंका कॉलोनी डाकाया कॉलोनी अमति गोबांमा कॉलोनी तंगो एवं नंदननगर हाय गोबांमा खाली जागाबो जेता बस्ति तांगि तंग माने अरगो तंग आरो वेरिफिकेशन खायनानै एवं आरो नायसमनानै एवं बंनो रमनान बगे आं स्राय स्राय केन जागार कोन खक तंग जागा अमति आइकेन पार्वत्य चट्टग्रामनि गोबांमा एलाकाओ जे बरफ फाइतंग हैमन त्रिपुरा हास्तेबो जेमनिनि गंदा तैसानि रायसाबारिनि गोबांमा नारकेल कुंजरगा हाय गोबांमा उसिकां मांखा गोबांमा पारा बर पारा खाखिका थाइसुक बागान खाइबेका और कताल कताल बिसि सलामका पारा सलामका तेमनिनो करबुक सब डिभिजनबो गोबांमा जागा हाबका एक अमरनो स्राय स्रायकेनो आनि विभिन्न कक्टुनो आं साका एवं मालायफ्रुबो राज्यपालनो खबै जत्तनो आं अकंनो स्राय स्रायकै साका कै तामनि हिंगाकै ताबुक तां गभर्नमेंट एक्शन नाया जों अबनि बागैनो किसु दिन परेखानो चिनि मुभमेन्ट चेन्ज सुंसिनाय जों हरतालनि बागै जों रेडिं दंगो लोकरक बाय मालाय दंगो विभिन्न सिभिल सोसाइटी बाय आं कक सालायका एवं सिभिल सोसाइटीनि प्रोग्राम आं जइन खालायका एक आगामी दिन चिनि अ नरम जे अ गान्धी बात जे आंदोलन आंदोलन अब चेन्ज खाई जों आंदोलन लामावसो नखरसिनाय जे लामा कासुलायनानै हरताल लायनानै अबनो जों आबनि दिगे जों थाङै दंगो एकाय बुबागरानि सामुं बिनि कयंकमबाय जेहेतु एक भारतनि होम मिनिस्टार साका 3 सप्ताहनि बिसिं एकटा किसु त्रिपुरा खालायनानै कखनै बुबागरामिया बिनि फेसबुक लाइव बो साका
ke singo nasing tongo ang tinbo buba grana message ka mia bo kok salaika bo sawo nung nasing to nung be kok salai nai no kok salai men pore no jeng change sung thanai chini Tripura rajyo bo o illegal migrant issue no tui jeni movement ebong chini andolon tebo crack tebo fan ganang khaiti sana bagai sing chaito guitong sar obo kise clear ya norok ni je tabu o kata bob year hingga kai omo jeta notification 19 May 2025 साल मारो जति खज मार काटा बियार करे के चिंग साइमान ओमो जे और सीए नि कैसा आइन और चालू खलाइजा का ओ सीए आईती खाय नि 2014 नि 31 डिसेम्बर पर्यंत किंतु ताबुनि जे नोटिफिकेशन आबो करे जे तो ओ सीए नि जे कैसा कंडीशन तंगो जे कोन बरक बांग्लादेश नि बरक फाइका हिंगा काय बर फाइ प्रथम न बांग्लादेश नि जे निर्यातन फाइमानि आबोनो फार्स्ट इनफरमेशन बर पुलिस कैंप फन थांगे अथवा नि डीएम ऑफिस फन थांगे एसडीएम ऑफिस फन थांगे ब फार्स्ट इनफरमेशन मा खाइमा जानगो किंतु जरा चिन और हापाइने बरमते कोन खाइजे गया तै आं विधानसभा क्वेश्चन देखा चिन बरम गनां सुदीप्राय बर्मन क्वेश्चन देखा एवं चिन बरम गनां त्रिपुरानि मंत्री बखरक बरम गनां जे मानिक साहा जी ब साका जे ताबसे पॉइंट सेव त तुई के ब एप्लीकेशन खलायाको सुतरां ताबुक त्रिपुराबो ते पश्चिम बंग ते मेघालय हास्तेबो ताबुक और एनआरसी चालू खलाइनानि बागै चाइतो गइतंग का चिंग अमन वानसुगै माननाय जे 1948 सननि 19 जुलाई नि परे जे फाइनाय बरं इलिगेल माइग्रेंट हिसाबै रमजांनाय तामनि हिंगाका आबुनि परे चिनि संविधान स्पष्ट सिजाक्तंग बरं जरा 19 जुलाई 1948 नुलो फाइनाय बरक ओरिजिनल इनहेबिटेंट या हिने अब आइनो सैजागै तंगो के सुतरां जों वान सुंनाय जे डेट अफ काटा जे यार काटा ग्रै नि बागैनो अम चिन सुबिदांका आगामी दिन और आंदोलन चलिनायता खुलुमखा आं पिनाकी देव बर्मा त्रिपुरा हास्तिनि जतलुकुरावनो न स्वर्ण कमल ज्वेलर्स नि बखाक्तै रथ यात्रा नि खाका हामताय खुलुमु याफारु स्वर्ण कमल ज्वेलर्स नंगनि बागै तुबै फाइका स्वर्ण वर्षा ऑफर ओ ऑफर चेंगरि जागनाय 23 जून निसिमी 12 जुलाई जरा ताइ बतंग नंगनि बाय कक्तमा काहाम आबं खा नर कचाम रांचागनो सेलाइबो कताल हरमार्क गोनां रांचागनि मानि तलांनानि शेप बतंग अवश्यमिया कतर खलाई डायमंड नि नेकलेस एग्जिबिशन बो चेंगरि जाग लेबां रमै मसालानाय फाइदि जादो सम Gold in making charges of the tongnai 25% off. They diamond in making charges of the tongnai 100% off. Amus miyako mega lucky draw tongnai duita scooty. They lucky draw tongnai 11ta home appliance. They nero 5 room no sokan bo. Totanoro lamsogo shorno komolo faina bargain. তাই চিনি স্বর্ণ কমলের শোরুম শালগ্রাম খুলুক যাচ্ছেন হামবাই